চৌমারিনি একদম সালদিগুলো সপক্ষা এই সালদিগুলো সপক্ষে ইয়াগুলো যত পলিটিক্যাল পার্টিরও বৌনি প্রার্থী রিখা বাতাইলেন বাগै जोंबो रिखा तैखौनि बदलबो रिखा आथिखायै पश्चिम त्रिपुरा सालथांबावबाय आसनाव हायाखै दाबो जरा 13 जना प्रार्थी पूर्व त्रिपुरा सालथाबाय आसनाव हायाखै पूर्णांग गली संख्या 10 जना प्रार्थी এই অবস্থাও বাঁচাবই মিয়া হর কংগ্রেসनि প্রেসিডেন্ট পিসিসি প্রেসিডেন্ट तेजिने महाराजा बरकिशोर लगिव बिजयरांखल आयेन बिटिनि प्रेसिडेंट बायखाय आनगो फाइलायखा फाइलायै बरक मनो प्रस्ताव फैखा फाइदि जों जतन थानसाखायै इ दाबुंनि जंमरिव जों आबो बाथैलायानो इ बाथैलायथिनिबो नरबो जों जेमन कांग्रेसनो समर्थन खायखा जों प्रार्थी लिलिया नरबो नौनि प्रार्थी खरौनि रिबानिनो रसायनावै कांग्रेसनि प्रार्थीरावनो समर्थन खायदि इ प्रस्ताव रिफाइमानिनो बावनो आं साका कयै नायदि आबो तो प्रस्ताव बेलाय कतर एवं बेलाय हेलि आबो आं साजों कोनो आबो सिद्धांत लानानै आंनि क्षमता करै आबोनि बागै जेनि दल जों मा सालायनाय नायथारबाय सालायबोन इयागुलनो आबोनि तामो अंया आबोनो जों साहरनाय आइ हिनै मनमिया साहरमन इयागुलो तिनि फुङकै आनि मनगनो तिनि आईपीएफ तिनि आईडब्ल्यूएफ तिनि यूथ आईपीएफ तिनि छात्र महल आथिसारनि कुचुबिरनि नाथारो जोंरो आचुलैखा मियावो कांग्रेस बाय आयेन बिटिनि जे प्रस्ताव रिबानि तिनि प्रार्थी रनो रसायनारि हिमानि आपनो जों सालायखा सालायमान इयागुलो मनो सिद्धांत उनखा ना आबो जों किसुते मानि माइया तिनि प्रार्थी रिबानि रेखानो रेखा जों बनि कबाय बनि प्रस्ताव बाय बनि कयमानि बाय जों आबो प्रार्थी परिसयमाया जों आबो तिनि जानि प्रार्थी जों तिहिं दंनाय जों निर्वाचन लड़ाइयो जोंनि दुजन प्रार्थीनो जों जंमारिव खबराय खानाय बागै जत रकम चेष्टा खायनाय आइ हिनै सिद्धांत नामानि अ सिद्धांतनो थासिमो फुंनि 10:30 समयरावबो जों महाराजा बरकिशोर देबबर्मा पिसिसिनि प्रेसिडेंट साहैरेखा जोंनि आबो मानजालिया नं प्रस्ताव जों समर्थन खायमाया जोंनि आगेनि जोंनि सामुं जोंनि बाजामुंगो जों दंनाय आव साहैरेखा आसलखौ